पसंद जादिया मोनसेबो लानो गोसो जादिया आं लानो गोसो जानो गांसे गांनै खिथिदो नों आंनिखौ बायनो थांदोंबा नों आंनिखौसो बिग्रोनांगोन ना नङा गावनिखौसो माय डियर देखो कैसे मुखरे बे दे गाव सला मनि के रागा जोंसो दे बेरायनो थांनायनि सिगाङावनो बुरिया खाला लगायदो लक्ष्मी गणेश आरो धनकबिर आरो इथि नै धनकबिरनि फाख्रिनिफ्राय फैसा दिहुनग्रा हैनि मागायदि नायदो हाँ माय डियर लव यू बहुत अच्छा हो तुम बेटा लोगोफोर रेडि जाहांबाय थांनो थाखाय मा होखागोन बुंखादां दखानाव आरो मा नांगो लायदिंबाय थानाङा आरो मा होनो दानो बुंखा मा होनो बुंखा मोनबो मोनान और एक मालनी लानबाला 20-30 टाका फोरनि टी-शर्ट चलो हां कुटलु कुटलु साबा हामजोबबाय नोङो ओमफ्राय आंनो नायनो होनना फैनाय मालाय गावसोर नायजोब्बाय नैलाय बेखायनो बिदिनो नायजोबखादो दा नायगासिनो आरो लाबावबायसो आरो लोगोफोर जोंहा न' मोनफैबाय शपिं खालामनानै ओमफ्राय नै देदलाय मालाय आंनो बायनो थांनानै गावसो बायसिना लाना बायबाय आं दादा बोलोमोन मा दंगायनोसै लोगोफोर आं बुरिनि कारनेसो बायनो थांदोंमोन इक्सो लिंना लांदोंमोन जों सला बायनो थांनि होननानै पसंद जादिया मोनसेबो लानो गोसो जादिया आं लानो गोसो जानो गांसे गांनै खिथिदो नों आंनिखौ बायनो थांदोंबा नों आंनिखौसो बिग्रोनांगोन ना नङा गावनिखौसो नोंनिखौनो बिखादोंमोन आङो गावासो अनलाइन होमबालाय उनाव मोनलायाबालाय अनलाइन लागोन ना बुंनो गोनां जाबाय नों आरो अनलाइन लागोन मैया बे गावासो लादिया आं लागोन ना बुंदोंबा आंथ' अनलाइन हैनोसैसो मोजांसिन मोनदोंसो आरो होननानै दे रिभिल खाम लोगोफोर निले जानि बेटानि थाखाय मा गस्ला लाबोदो बिदा आंनिसो आंनिखौलाय मानो खुलिदो आंनि खुलिना ना बेटानि गाना थांसो बिफोरखौ लाबसोनानै र' हा मा मुबो गानना थांसोगोन बिफोरखौ मु गानना थांनांगो दा ये गरम दिन मोनफैबाय आनकम्फर्टेबल सलाफोरा जिन्सफोरा टाइट जायो निखाय नैबे स्मुथ ना एकदम पियर कटननि बेनिखाय लाबोदो लोगोफोर बेनि उनाव आरो मा खिलायनाय दे जिन्स बा दिहुनना लोगोफोर गावनि नै फ्रिजनि उनथिं नैसिनिखा थफ्लासे नैसिनिखा पुरुना गस्ला लंपेन्ट पेन्ट इदि दिहुनना दोनदो मालायनो दान होनो थाखाय ओमफ्राय नै लाना फैलायबाय आरे अबेथ' बेलेग ना इ आंनि गाव गाननो थाखाय आरो मालायनो दान होनो माने सोरबा गैयि मानसिफोर आदा मु दोङो ना जोंनि आदा मु दोङो बिफंफोर दोङो बाय एसे बायनायाव खस्थ' जायोना थाखा फैसानि प्रब्लेम जायो बाजार सुजार खालामनायबो गाव जानाय लोंनाय बाथ्रा दोङो खम जायो बेनिखाय न'आव सुटि थांबा हैनो होननानै आं टप्लासो पेकिं खालामनानै दोनदो नैबे जाबाय आंनि लोगोफोर आं गाननो होननानै लाबोदो दा आं गाननो मोननाय नङा बुरियासो मालाय सिरि सिरि गानखामासो नोंलाय मा गोदोर सोदोर गानो गथे ग्लब ग्लब सोना लायो र' ओइ नै खुगाया मागादि जादों लोगोफोरैनो रागा थिर जादो दा एमान गोबाव जाबाय बैसागु मोनसे थांलायबाय एमान गोबाव जाबाय गस्ला गांसे होजाबाय मा गांसे होआखै आं नोंखौ बुंदों नोंखौनो लानो सला लाथारनानै लांदोंमोन आं नोंसो लादिया बेटानि कार्गो पेन्ट स्ट्रेचेबल मालाय आजिखालि सब बुस्थुआनो दाम बारिनो हमदो T-shirt. I want baby T-shirt. Baby mana noyo kan? Apa yang nama ni ke? Trouser. No ganta. Kanan fitting ni aja. Fitting dia besar lagi nangga. Kanan beta pen के दिखाओ. Fitting हुआ कि नहीं दिखाओ. कुपू उसको खोलो. मुझे शर्म आता है यार. ठीक है कट कर दूंगा my dear. देखो कैसे मुखरे बे दे गाव सला मनि के रागा जोंसो दे
Angka khiap jasa deh. Ini langga malah. Ini langga ke kau se sutri kan senang lah फैंसी deh. भी कौन सा ये हाँ ये तो बहुत अच्छा है पॉकेट भी है देखो मैं बेटा इसको कल भी ऐसे ही लूंगा आज मैं हमेशा के लिए रोज लूंगा देखो 16 दशा ये लूंगा बढ़िया इतना सुंदर है यार मैं अब इसको पहनते रात ही को रहता पहन के भी सो सकता है तो इसको पहनते ही रहना हाँ कार्गो को पहन के देखो नहीं यार ये बाहर जाने के लिए बेटा कहीं जाने के लिए हाँ चलो खोलो खोल के इसको क्या पहन के है? दिखाओ देखा पहना जी पूरे दे बस हो गया अब टी शर्ट को डाल लो नहीं ऐसे करो फिर को उठाओ उठना को उठाओ देखो वाह देखा टाइट नहीं है ये भी स्ट्रेचेबल है एकदम सेम हाँ फैंसी फ्लेक्सी है ना फ्लेक्सी है देखो हाँ ये भी एकदम फैंसी अच्छा लग रहा मजा आ है रहा है ना हाँ हम पहना गाना माने कैसा लग रहा है ठीक है ना पूरे फिटिंग ज्यादा है टाइट नहीं है लूज फिटिंग है सही ना Dambare. Gila emang pria bahagia. Engkau sungna kali anda. mana nang song apa jaga song apa jaga Maka song apa ke sana? Song apa mari sana? ni jaga song kan baru telas nang kau ni song ni Dublau si anda. anda beda seling nani sih karena ini kayak कैसे सोएंगे ना मुंडा बेटे Good luck sila nung magi maraba nung mga sungna lumatra mo na. आपको पसंद है बिलोंग Kaya ke? Alam nang ngambay man dami lumpin ke? जींस 2000 था Ini apa pin kak? Jeans kela na pin. गामला ना गनी के Mana mana ke? Isi lus na IT sa jeans lus inti lus zalai de ini. Antu lus zalai de. ना हम ना के भीतर ही गना मोंडो अच्छा ट्रेन से ना Mbak, ibu emang tai, ibu udah tai jangan lomba mau tuh mau konfit lah tak bayar manusia. Lam nani nih mana mari tian song tapi di laps nala nani genda gendi nih. पैसा थांग सलाय बेना नि पैसा आं ना तो ऐ बेमार आजार थाङो खर खामाबा जिमान सामु खरस जायो बा Aman deh bilang pen kali ini. Zabne, ang tuh zab kaya ber. सर खुली दे बहन खुली नहीं लोग मामत लोग dengan. खुली नहीं लोग एक मतलब क्या? Zab fai nih. Samna lah, pas lah pada ang tuh zab kaya. Tahu per menani संना जानो जालायबाय ओमफ्राय नै इफोरबो खामानिया एसे जाथ्र'जोबलायबाय दा संनाय हाबाफारिया सुरु जालायबाय स' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो अननानै बयबो स' गोजोन्थों नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन आरो दे हेइ हा ओइ लान खुगा नांगोन